हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनैयो बेनो आंनि लोखि फुजानि फार्स्ट ब्लग आरोना फार्स्ट डे माने बेयो आं फैनाया नै दा बे ट्रेन बायदियाव गाखोनोसै आरोना जोङो माने फिसाजोआ बे ट्रेन बायदियाव गाखोनो होनबाय थानायखाय टिकेटखौ दानबाय आरोना जोङो सानैजों दा गाखोनोसै Salah, salah. Yo. Go. Hari sini. Karbai. Oंखारबाय बारो ट्रेननिफ्राय थौ लासै थौ नाय ट्रेन लामाया थौ लासै ओंखारदै Nih Mas ya? Moजांमोन? Ha? खोनानाय? ट्रेनाव गाखोनानै दा माबायदि जालायदों इन्टारेस्टआ नै दायो फैनानै जोङो खुलागान नायफैलायबाय आरो लोखि मन्दिर मोखाङावनो जोंनि फांसन जाग्रा हलाव बेयावनो खुलागानखौ देखायो नालाय ओमफ्राय बेयावबो खुलागानखौ नायफैलायबाय बेयावबो आङो खुलागान नायफेराखैमोन आरो ओमफ्राय बेखौबो फिसाजोआनो नायनो होननानै नायनाय जाबाय आरो ओमफ्राय जा मोजां मोनदों आङो बे खुलागान खिन्थिनाय नाटकआबो जा मोजां जाखादोंमोन आरो आं जोबोर मोजां मोनदों एक्टिं माखाखौबो ओमफ्राय आङो लाजोबासै आरो ना गोलाव जायो मोजां Que se hizo muy grande
가면 옆으로 비기는 거이네. 정말 당장 마이로 모정시 비나는 몰라 수 있어. स्वामी तनिया मासे स्वामी 한사이가 당번 공부 나타 원리 자매는 법이 능사를 쌓고 स्वामी 시아버니, 너 세손내 조성하니 स्वामी 거의 저기 화친이 가면서 그냥 세상 나쁜 이거 당수